बिटिसिनि फैसाखौ मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' बिथाङा बाहेरनि कन्ट्रेक्टरनो हरदों। 100 crore बारा फैसाखौ दिनै बिटिआरनि रायजोआ मोनजानांगौ। बिटिसिआ जादों बिटिसि रायजोनि थाखायनो, बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय बिटिसि जायाखै। बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ जादों बिटिआरनि रायजोफोरनि थाखाय 140 crore फैसा दिनै मावनो हायासै होननानै बिथांमोना रिपर्ट होदों। नोंथांमोननिसिम फिन आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' बिथांनि सरकारा इरिगेशन डिपार्टमेन्टनि टोटेल बेवहाय दङ 40 पार्ट 1 आरो पार्ट 2 दंबावो 40टा स्किमखौ बा 100 crore बारा फैसानि स्किमखौ प्रमद बर' बिथांनि सरकारा बिटिआरनि बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरनो हरनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय आं लिस्टखौहाय नोंथांमोननो होनाय जागोन। नोंथांमोना बयखौबो एड्रेसजों लोगोसे बबे एरियानि कन्ट्रेक्टर, बबे जायगानि, बबे नलबारिनि, बबे कामरुपनि, बबे गुवाहाटीनि, बबे बङाइगावनि, बबे सनितपुरनि, धेमाजिनि नोंथांमोना नुजोबगोन। बिथांमोना जाहैबाय टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर। बे लिस्टआव जाफोरा दङ टोटेलि बिटिसिनि बाहेरनि कन्ट्रेक्टर। दा 100 कोटिनिबो बारा बिटिसिनि फैसाखौ मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' बिथाङा बाहेरनि कन्ट्रेक्टरनो हरदों। दा बै समाव मानगोनां बिपिएफ सरकाराव थानाय समाव मानगोनां राजीव ब्रह्म बिथाङा जेब्ला इएमनि पावाराव दङमोन, बिथाङा बेफोर प्रप'जेलखौ हरनानै दिल्लीयावहाय सेटआप खालामना दोन्दोंमोन बे फैसाखौ। नाथाय दिनै गभर्नमेन्ट गैला बिपिएफआ, हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार गैला। दा फैसाया फैबाय प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव, दा राननानै हरबाय बिटिसिनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरनो। दा बेखौ बुङोब्ला बै इउपिपिएलजों थाफानाय इएम, जिएम, एमसिएलए बा सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट बा बबेबा संगठननि दैदेनगिरिफोर बा बबेबा मोनसे लिडारगिरिफोर बिथांमोना मा सानगोन, नङा होमबा? एसेबां कौटि 100 crore बारा फैसाखौ दिनै बिटिआरनि रायजोआ मोनजानांगौमोन। बिटिसिआ जादों बिटिसि रायजोनि थाखायनो, बिटिसिनि बायजोनि रायजोनि थाखाय बिटिसि जायाखै। बिटिआर जाबायब्ला बिटिआरआ जादों बिटिआरनि रायजोफोरनि थाखायनो बिटिआर जादों, बिटिआरनि बायजोनि थाखाय मालाबाबो बिटिआर जायाखै। अब्ला जोंनि फैसाखौ जुदि लांबाय थायोब्ला, मोनसेबो डिपार्टमेन्टखौ बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा हगारलानोब्ला, लांबायनो थायोब्ला, अब्ला गमामायैनो प्रमद बर' बिथांनि सामसाफोरा, प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादार बिथांमोना माखौ जागोन? मानसिबो बोरै जागोन? गिदिर गिदिर बिल्डिं, गिदिर गिदिर न', गिदिर गिदिर गारि, बिटिसिनि मानसिया, बिटिआरनि मानसिया प्रमद बर' बिथांनि सेलादार बेलादारफ्रा खामायनाङा होमबा? खामायनांगोन। बिथांनि मानसियानो मानसि जानांगोन। अब्ला जोंनो 5 लाख 10 लाख होयो थिकादारफोरनो, जों नुगासिनो दं। लाङो कौटि कौटि बिटिआरनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरा। प्रमद बर' सार, नोंथांखौ आं दिनै खावलायदों, हाजार बार बुंगासिनो दं, स्टप, बेफोरखौ स्टप खालामनानै मोजां मानसिफोरनो, नोंनि मानसिफोरनो बेफोर खामानिखौ हो। गुथै तथ्य दं मिथिबाय। दा आरो आं मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंबावनो नागिरदों जे बिटिसिनि फान्डखौ, फैखानाय फैसाखौ 140 crore बारा प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ इउज खालामनो हायाखै। रायजोआव मावनो गोनां खामानि गैला होमबा? रायजोआव डेभेलपनि खामानि मावनो गैला होमबा? 140 crore बारा बिटिसि फान्डआ दिनै मावजायालाखिनो ओरैनो थाफिनबाय, नङा होमबा? मानो थाफिनखो? मावनो गोनां गोबां खामानि दङ। नांगौबा एक्स-एनडिडिफोरनो रिहेबिलिटेसनफोरखौ 140 crore गारना हो, आइबिएस खालामनानै हो, स्टुडेन्टफोरनो आइबिएस खालामनानै हो,
गैजारोङि फोरोङो न' बानायना हो स्कुल कलेजफोरखौ रिपेयारिं खालामना हो 140 करोड़खौ खामानि गैला होननानै मानो दिनफिनखो बेफोरथ' सैथो खौरां माबायानो दङ नै माबायानो दङ नै आं नोंथांमोननि सायाव होगोन 140 करोड़ फैसारा दिनै मावनो हायासै होननानै बिथांमोना रिपर्ट होदों आरो मोनसे खोथा दिनै आं रायजोनो बुंनो नागिरदों नै थांनाय दाख्लै बावै आं मिडियायाव होबाय थादोंमोन दिल्लीनि अफिसारफोरा IPS IAS अफिसारफोरा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ पसिबल नङि बायदि नेगेटिभ सेन्टेन्सफोरजों माइनास लिरनानै हरदोंमोन दा बे माइनासखौ बिथांमोना नङा नंखाय होननानै मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोनदोंमोन नाथाय नै थांनाय मैयानि दिनाव प्रमद बर' बिथाङा स्वीकार जादों जे बे माइनासआ नंगौ फाइलाव आंबो नुदों खोथाया नङा होमबा आं बुंनाया नंखाय जाबाय होमबा दा बुंदों पजिटिभ जाफिनबाय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जा बिथांमोना नेगेटिभ लिरदोंमोन बियो पजिटिभ जाफिनबाय नोंथांमोननो होगोन बेखौ मोनबाथ' जों मोजां पजिटिभ जुदि जायोबाथ' मोजां जानोसो नांगौ मोजां मोजां दफाफोरा जाफुंनांगौ स्कुल कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जानांगौ ट्राइबेल इउनिभार्सिटिफोरा जानांगौ NITफोरा जानांगौ होननानैसो बुंदों नाथाय दिल्लीया नेगेटिभ सेन्टेन्सफोरखौ लिरहरनायखायसो जों मानो बिदि लिरजाखो होनना बुंदों दा बेखौ नंखाय सानदोंमोन प्रमद बर' बिथाङा पबित्र हदनाव बुंनो गोनां जाबाय बे लेखाया नंगौ माइनासआ दा बेखौ जों रायलायफिननानै पजिटिभ खालामनाय जाबाय निश्चय हदनाव बुंदों खोमा आरो बुंदों दा बिनिखायनो खावलायदों आङो बिटिआर रायजोनि बा UPPL दोलोनि आं सुथुर नङा खामानिखौ गावनि मानसियानो मोनथों बायजोनि मानसिया मोननाङाथों होनना बुंदों कौटि कौटि फैसाखौ बिटिआरनि प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरिफोरानो सेलादार बेलादार रायजोफोरानो थिखादारफोरानो मोनथों बाहेरानिया मोननाङाथों होननासो आं बुंदों बेयाव माने मेगन सायो नों मोनथों आं मोनथों सोरबाया मोनथों आं मोनाब्लाबो नङा होमबा बेखौसो दिनै बुंदों बेनिखायनो खावलायदों बायजोनो खामानि हरनायखौ स्टप खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव जोंनि BTCआव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर गिदिर गिदिर बिजनेसमेना स्टेबलाइज जानायखौसो जों दिनै लुबैदों